जों साखि लेम जों फरायनाङोमोन। बैखिनि समाव केरासिनाबो बांद्राय गैयामोन, बाजारावबो मोनलाबायामोन, बायनोबो हायामोन। जेब्ला गोबाव 10-11थासिम फरायगोन, अब्ला आफाया एनडिबिनि रन्जन दैमारि सारा जों बयखौबो बर' फरायसाफोरखौहाय बोसोन गियान होदों आरो बे गियान बोसोना मा मा, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आरो आंनि आंगो लोगो फरायसा लोगो नोंथांमोन, नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय। जोंहा गियान बोसोन होनायखौ जोंहा रन्जन दैमारि सारा जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरनि थाखाय मोजां गियान होदों आरो बोसोन होदों। स' नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। जों साखि लेम जों फरायनाङोमोन। बैखिनि समाव केरासिनाबो बांद्राय गैयामोन, बाजारावबो मोनलाबायामोन, बायनोबो हायामोन। जेब्ला गोबाव 10-11थासिम फरायगोन, अब्ला आफाया आंखौ रायबावोमोन, "केरासिन बायनो हाया, मानो दासिम फरायबाय थादों? लेमा खोमोरदो, उन्दुदो" होननानै बुङोमोन। बेनिखाय फरायनोबो हायामोन। थेवबो आं मेट्रिकखौ माहाथाम माइनि नारायाव दुब्लियाव फरायनानै पास जादों। आरो दिनै आं गावनि आथिङाव गसंनो हादों। गावनि आथिङावल' नङा, दिनै बर' माहारिनि थाखायबो, सुबुं माहारिनि थाखायबो जि हायो साननो हादों आरो मावनो हादों। बेनिखायनो दिनै आं सानो, फरायनाया जोंनि सायावसो। दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिया कुवालिटि एडुकेसननि खोथा बुंदों। नाजाबायदों, हास्थायबायदों एबसुआ कुवालिटि एडुकेसननि थाखाय। नाथाय जों जुदि नाजायाब्ला, जों जुदि हास्थायाब्ला, दिनै एबसुआ नाजानानै मा खालामो, बोरै जानो? बेनिखायनो जों दिनै नाजानो नांगोन, जों दिनै हास्थायनो नांगोन। फरायब्लानो हायो। जायफ्रा डिस्टिंसन मोनदों, जायफ्रा स्टेन्ड खालामदों, फार्स्ट टेन टपाव थांदों, दिनै जों बिसोरखौ सोङोब्ला जों मिथिगोन जे बिथांमोना खमैयावनो 8 घन्टानिफ्राय 15-16 घन्टा सानसेयाव फरायो। जानाय लोंनायनि बादै फरायबायानो थायो, फरायबायानो थायो। बिनि थाखायनो दिनै बिथांमोनहा बेबायदि डिस्टिंसन मोनो, स्टेन्ड खालामनो हायो, मोजाङै पास खालामनो हायो। नाथाय जोंनि गेजेराव खै घन्टा फरायो? दिनै बेयाव बेसेबां स्टुडेन्टस दङ? सोरबा दैलि 4 आवार्स फरायो होननानै सिखारनो हागोन नामा? 15 घन्टा, 16 घन्टा सानसेयाव फरायनायाथ' बाद हो, 15 बा 16 घन्टा रिंगा फरायनाया बाद हो, हयथ' घन्टासेबो जों सानसेयाव फराया। अब्ला जों दिनै माबायदिहै मोजां सोलोंथाइ लानो हानो? माबायदिहै जों मोजां पास खालामनो हानो? माबायदिहै जों दिनै मोजां कलेज इउनिभारसिटियाव फरायनो हानो? फरायनायनि सायावसो। इसोरा जोंखौ गासैखौबो समानैनो दादों, समान मेलेम होदों। हारसाखौ जिबायदियै आथें आखाइ मेगन मेलेम होनानै दादों, बा बाङालिफोरखौ जिबायदियै मेगन आखाइ आथें होनानै दिनै मेलेम होनानै दादों, दिनै जोंखौबो दादों। नाथाय जों मेलेमखौ माबायदियै बाहायदों, बेसे बाहायदों, दिनै बिनि सायावसो। जेरै सेखा गंसेखौ गारना दोनब्ला मेलेम जेरै मामर अरो, बेबायदिनो जोंबो जुदि जोंनि मेलेमखौ गारनानै दोनोब्ला, दिनै बेबायदिनो मेलेमलाबो बुदुला जालाङो, सार्फ नङा, टेलेन्ट गैया जालाङो। बेनिखायनो जों दिनै मेलेमखौ जेसेनो बाहायगोन, बेसेनो सार्फ जागोन। मेलेमाव लायनो माने हाजार बिजार लाख लाख दिनै सेल दं, रोदा फिसा फिसाफोर दं, बेदरफोर दं। जेसेनो बाहायगोन, बेसेनो मोजां जागोन। सेखाखौबो नों जेसेनो बाहायगोन, जेसेनो उनगोन, बेसेनो धार जागोन, बेसेनो गोबौ जागोन। बे मेलेमखौबो जों जेसेनो बाहायगोन, बेसेनो दिनै मोजां जालांगोन। आरो मेलेमा मोजांब्लानो जोंखौ रावबो सिङाव दोननो हाया। जों जेरैखि जाया, जिखिनि जेरैखि जाया, जिखुनु सिटुवेसनखौनो जों सामलायनो हायो। जिखुनु सिटुवेसनावनो, हाल सानावनो जों दिनै गसंनानै सामलायलांनो हायो, गावखौनो गाव दैदेननो हायो। खिन्थु जों दिनै नुदों, जों बर'फ्रा बेबायदि दिनै मेलेम बाहायियावनो जों बेबायदिहै गोदोसोनानै थानांदों। बेनिखाय स्पेसियेलि जोंनि फरायसाफोरखौ आं दिनै खावलायो, फरायनांगौ। बबे स्कुलाव फरायदों, बबे मिडियामाव फरायदों, सोर टिचारनि फोरोंगिरिनि सिङाव फरायदों, बेफोरखौ सानबाय थायालाब्लानो फरायनांगौ, फरायनांगौ। हास्थायनांगौ आरो नाजानांगौ। अब्लासो जों दिनै बुहुमाव जोंनि गियान गोहो बोलोजों, रोंगौथिजों जों दिनै थांनानै थानो हायो। दिनै जों जेब्ला सोलोंगोन, अब्लानो गियान मोनगोन। जों गासैबो खोनादों जेम्स बेकननि मुंखौ, सासे मुंदांखा जारिमिनारि लिरगिरि बा गोनोखोआरि। बिथाङा गोबां बोसोरनि सिगाङावनो बुंदोंमोन "The only knowledge can give power" होन। गियानाल'सो सासे सुबुंनो गियान माने बोलो गोहो होनो हायो होन। आरो दिनैबो बिथाङा जे बुंदों बेनो थार। गियानाल'सो जोंनो गोहो बोलो होनो हायो। बे गोहो बोलोखौ जों बहानिफ्राय मोनगोन? जों फरायनायनि गेजेरजों मोनगोन, स्कुलनि गेजेरजों मोनगोन, इउनिभारसिटिनि गेजेरजों मोनगोन, कलेजनि गेजेरजों मोनगोन। आरो बिनि अनगायैबो जों गुबुन गुबुन बिथिङाव दांनायनानै बिजिरनानै जों दिनै गियान। जों दिनै बुहुमाव थासान्दि साफ्रोमबो गाव गावखौनो स्टुडेन्टस बायदि साननानै लानानै जुदि साफ्रोमबो बिजिरोब्ला, नायबिजिरोब्ला, जों दिनै बेबायदियै गोदोसोनानै थानाय नङा। जोंबो दिनै रोंलांगोन, जोंबो दिनै गियान मोनगोन आरो बे गियानानो जोंनो गोहो बोलो होगोन। जेब्ला जोंहा गियान थागोन, अब्ला मानसिफ्रा नोंखौ आंखौ नागिरनानै फैनांगोन। नेवसिनो हाया, मुगैनो हाया, सोबख'नो आरो नासयनो हाया, नागिरनानैसो फैनांगोन आरो नोंनि आंनि गियानखौ लानानै खामानि मावनांगोन। बेनिखायनो आं सानो, जों गासैबो दिनै गावखौनो गाव स्टुडेन्टस होननानै साननानै जों दिनै फरायनांगोन, बिजिरनांगोन।